थांदोंमोन जों दा बङाइगाव टाउनाव थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांमोनसिम सौहैयो जोङो दा बङाइगाव मोनबाय जों बङाइगावनो दङ थांगासिनो दं जों दसेनो पार्कआव हाबहैगोन नोंथांमोना आं दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय जों दा बङाइगाव टाउनाव दङ टाउनसिम जों थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां जों दा बङाइगाव पार्कआव मोनफैबाय नोंथांमोना जायगाफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय आं नोंथांमोना फारि दिन्थिलांसै लेट्स गो स्टार्ट बे जाबाय पार्कनि फुख्रि बियो दैया एसे रानहांबाय आरो दंबावो फुख्रिया मोनथाम मोनब्रैसो दङ फुख्रिया आं देखायजोबगोन नोंथांमोननो दिन्थिगोन बे पार्क गेजेराव गेलेग्रा दङ नोंथांमोनाबो गेलेनो गाखोनायनि गोसो दंब्ला गेलेफैनानै गाखोनो हागोन मोजाङानो गेलेनो थाखाय जायगायाबो गुवार लांदां मोजां नैबे बेलेग बे जाबाय गेलेग्रा पार्कआवथ' मिथिखायो नोंथांमोना बेबायदि गेलेग्रा थायो होननानै बे जिरायग्रा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो नुयो गोबां मानसिफोर फैयो बे पार्कआव थांनाय फैनाय गोबां दावबायफैयो बङाइगाव पार्कनि बियो जायगा बिसोरो जोङो सासे लोगोजों बेरायहैदोंमोन पार्कआव बेनिनो गोजा गासिबो जायगाया पार्कनिनो गोजा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय बिबार बिसोरो जोबोद मोजां मोजां बिबाराबो गायथारनाय बे बिबारा स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम नैबे फुख्रि जोबोद मोजां नुयो समायो फुख्रिजोंबो पार्कनि फुख्रि बङाइगाव पार्कनि बेफोर जाबाय थाबायग्रा जायगा बिथाङानो आंनि लोगो दिनैनि बे ब्लग भिडिअआ बे पार्कनि जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलां बे जाबाय सेसा पार्कआव सेसाबो दङ एसे बुरजायैनो दङ सेसाया बेहाय नोंथांमोना नायनानै लादों सेसाया माबायदि जायो फाख्रा सिख्राबो दं बेहाय गुफुरानो बांसिन सेसाया फाख्रा सिख्रा कालारनिया मासे ना माल' दङ आं गोबां नुनो मोनाखै गुफुर गाब कालारनि सेसाया गोबां दङ बेयाव बे बिथांमोना जाबाय आदारनि मोनसे नेट दङ बेहाय बे नेटनि सिङाव दोनदों बिसोरखौ बे जाबाय गायनानै दोननाय बिबार बेयो गेट मोखाङावनो दङ बेयो बे बिबाराबो बेयो गेट नोंथांमोना नुबाय जानांगौ बङाइगावनि पार्कखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो बेरायफैनो गोसो दङब्ला बेरायफैनो हागोन आरो बे पार्कआव बे पार्कनि सिङावनो जिरायग्रा आरो बियो आंथ' फैनानै मोजां मोनदों पार्कनि जायगाखौ
जोबोद मानसिफोर जायो बे पार्क। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।